ममालाय बोरै गाबो बोरमायालाय मेव मेवालाय अमायालाय आरोबाव अमाया बोरै गाबो अमाया ओमफ्राय सैमायालाय सैमा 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 भौ बाबुन नानि जाबाय ना नानि आबन आबा होन आबा नानि नानि आबा मामि मेमे mama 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 papa ai होन दे Nani momoa बोरै गाबोमोन अमायालाय सैमायालाय नानिया बोरै गाबो नानिया नोङो नानि नों बोरै गाबो नोङो नानिया बोरै नानिया गाबो बोरै गाबो नानिया गाब इंगा होन दे इंगा होन नानि नोंनि हाथाया अबे हाथाया गन्थंआलाय गन्थं मेगनालाय मेगना खुगायालाय खोमायालाय नानि खोमाया खोमाया आइथिं आइथिंनि खोमायालाय खोमाया खर'आलाय खर'आ खानायालाय आखाइया उदैया नानि आइथिङा Lepas pen नानि